जेब्ला नों गावनि थांखियाव गावखौनो बावसोमनो नाजागोन अब्ला नों संसाराव सिनायथि मोनगोन। जेब्ला नों गुबुननि सोंखारिनायखौ नेवसिनो सोलोंगोन जे गुबुना नोंनि फारसे मा सानो बेखौ, अब्ला नों बुजिदो बै साननिफ्राय जिउनि गोजोननायखौ लानो आवगायबाय होननानै। जानोबा ओरैबायदि गोखा जा जे मानसिफ्रा जानो गोसो दाजाथों, जायोबा ओरैबायदि गोदै जा जे मानसिफ्रा मोनजाबा गारनो गोसो दाजाथों। इसोरनाव माबाफोर बियोब्ला अब्ला इसोरनाव इसोरखौनो बि, मानोना इसोरा जेब्ला नोंनि जागोन अब्ला गासैबो नोंनि जागोन। बियो गोनांथि नङा जे गुबुना नोंनि फारसे मा सानो, गोनांथिया बेसो जे नों नोंनि जिउआव मा जानो सानो। दिनै जुदि आरजिनायनिख्रुइ बांसिन खामानि मावनो मोनदोंब्ला अब्ला थाबैनो खामानिनिख्रुइ बांसिन आरजिनो हागोन। जाय सोलायनो हायो गावखौ बेसो आवगायनो हायो। आं खर' गंग्लायना थानो हायो, नाथाय आंनि थांखिया थुंगेगोन, अब्ला आंनि सिमाङा मोगथां महर मोननाय नङा। संसारा दसे दसेयावनो गाब सोलायो आरो मानसिफ्रा सोंबावो हलिया माब्ला होनना। जाय गुबुननि सुखुनि थाखाय आरज खालामोना, इसोरा बिनि सुखुखौ मालाबाबो सेनानै लाङा। जेंनाया बिब्दि मोनसे सोलोंनाय जायजों गावखौनो सोलायनो खाबु मोनो। मोजां मानसिया गावनि फारसेल' साना, बियो गोजान जालाङोल' बिसोरजों जाय जेराव बिनि गोनांथि जाया। गासैबो खामानिया इजि जायो जेब्ला नों बिजि जानो हायो। गासैबो खामानिया इजि जाया जेब्ला नों लेजि जायो। जिउआव जों जिखौ नाजायो बेखौ जों गोरलैयैनो मोननो हाया, नाथाय जिउनि मोनसे सैथोआ बेबोदि नाजानाय थाबा थांखिया बारा गोरा जानानै थाया। खामानि बिदि माव जे नोंनि आइ बाबाया गावसोरनि आरजाव बुङो जेन, हे इसोर, आंनो गासै जोनोमावनो बिखौ जोंनि फिसा महरै हरो जेन। मालाबाबो रावनिबो गोसोखौ सिफायनो नाङा, मानोना बिब्दि मोनसे गोसोआना नोंनावबो दं। माबा मोनसे बिब्दि खामानि जायखौ जों मावनायनि सिगां गिनाय मोनो, नाथाय जेब्ला जों बै खामानिखौ मावनो नाजायो अब्ला जोंनि बै खामानिनि फारसे थानाय गासै गिनाया लासै लासै गोमालांनो हमो। बेनिखायनो जों बै गिनायनि थाखाय खामानिखौ मावालासिनो दोनथ'नो नाङा। आरो संसारनि गेदेरनिख्रुइ गेदेरसिन देरहानाया बै गोसोनि गिनायखौ फेजेनबासो जोंनि साखाथियाव मोनफैयो। गावनि गोसोनि गिनायखौ सिगिनानै जों माबा मोनसे गोरानिख्रुइ गोरा खामानिखौ गोबां गोरलैयैनो मावलांनो हायो। बेनिखायनो जोंनि जिउआव जोंनि गोनांथि जिरादफोरा जोंनि गिनायनि बेराफारसेसो थायो, आरो जों गासैनिबो जिउआव बै मोनफुंनायनि देरहानाया बे गिनायनि बेराखौ बोखारगोनखौ नेनानै थायो। बेनिखायनो जों गिनायनि थाखायनो माबा मोनसे खामानिखौ एबा नाजानायखौ दोनथ'वालासिनो नाजालांबाय थानो नांगौ। मानोना नाजानायखौ नुनानै गिनाया गावनो गावनि बेराखौ सानसे खोलैनानै होगोन।